हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम बरायनाय थाहरलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांलायदों लोगोसे लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननिसिम मा देखायलांबाय थानो हायो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर नै एकदमबारे गरम बोथोरनि मोखाङानो बेरेफुंजानि जोंख्लाबखायो आरोना अरदाब खाथियाव अरजों ओंखाम संनायजों मानायजों एकदमबारे फुरा जोंख्लाबजोबखायो आरोना ओमफ्राय गेसाव संनो एकदमबारे थाबबो जायाबो जाया नेबाय था ओमफ्रायो साहा ओरै फुदुंनोसो गेसफोरा मोजां जायो नालाय ओंखायनो आङो माने गैया आरोना सङाखै आं एसे साहा फुदुंनो ओमफ्राय भाजि एवनोबाल' ओमफ्राय नैबेहा नै मोखां सुनानै माबायदि फुलायखो जोंख्लाबजोब्बाय नै बिमा फिसा सानैबो एखे नंगौना नङा जोंहा बिमा फिसा सानैबो नायलाय लोगोफोरनो बिमा फिसा एखे नंगौना नङा एखे नुदोंना नुवा एखे जानो आङो महरखौनो मिन्थिया गोसोआवनो लानो हाया माबायदि बुंनो रोङा ओमफ्राय मानखो नोंनि महरखौ आंजों एखे नंगौना नङा होनना बाबाजों एखे ना आंजों एखे गरम जादोंना जायाखै एकदमबारे हाथाय साना स्कुलावनो थांनो हायाखै लोगोफोर दाखालिबो मैयाबो थाङाखै हाथाय सानानै एकदमबारे हाथायानो साबाय दङ मेथायानो जाना गैला आरोना जाजोब्बाय ओमफ्राय दा दिनैनि ब्लग भिडिअ नोंथांमोननिसिम मा देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' सान्दुङानो गैया नै मैयायो माइ लामनो नागिरबाय आं गैया माइखौनो लामनाय जादियासै आरोना एकदमबारे माइ लामनो नागिरनायानो हौवायानो आंना बेलेगावसो खारना होनानै एकदमबारे दाबसे जायगायाव थांनो गोनां जानानै माइखौनो दिहुननानै होदियासै सनिबारबो नालाय आङो दिहुननो गोसोबो होदियासै ओमफ्राय दिनै सान्दुङानो गैया अमायानो आंहा रानजाना दं आरोना ओरैबायदि अमाया फिसा होननानै गुन्दैखौ फाननानै लाबाय ओमफ्राय दा अमानोनो आदारानो गैया आरोना सौनासो होनांबाय आङो न'नि जुराव रावखौनो सालिनानै ओमफ्राय दा बेखौनो ओमफ्राय दिनै लाबोलायबाय नै ओमफ्राय दिनैयो लामनो सानबाय हौवा माथो बोथोरानो जि गाज्रि देखायनो दे आं नोंथांमोननो नायबानो जाबाय माबायदि जादों बोथोरनि कन्डिसना नै सान्दुङानो गैया आरो फुरा डेमेज जाजोबना दं नै अखासो हाबावसिगोनसो बारा खोबबाथाय ओइ दादों इयाव माबा दङ काप दङ नै नायदो आरो फुरा गैखाया नै ओरैनो मोदान दान्द' जाना दं आरोना ओमफ्राय आङो ओंख्रि संगासिनो ओंख्रिया मा ओंख्रि नायदो नै अराबाबो अरानो जोङा औवा बन गैद्रायाबा नै खुमब्रा गोजा संदों र' ओमफ्राय नै गुसेंग्रा बाथोन है र' मासे हाल्ला गुसेंग्रा बाथोन बानलु बाथोन जानोसै माने एफायदि हाल्ला खालामबाय थायो नै होजाबायबा आंजों मानि एफायदि हाल्ला ओमफ्राय नै हरनि कुन्दुलि भाजिखौ जानोसै आरो माने हाल्ला खालामबाय थायो ओमफ्राय बुजाबाय थायो बुजानो मोनथाराखै नालाय हारसिंनो खुलिनो हाखायो दुस्थ' जाला ओरैनो बुजाबाय था बुजाबायानो थायो आंजों दासो एकदमबारे आङो बुखांनानै बोरैबा अनखांखां मोनफिनलायोना आरोना उनाव आङो सिगाङो उन्दैयावथ' होखायोमोन दुब्बा दुब मानजा जालायनो दांखायोमोन आरोना ओमफ्राय आं दासो एकदमबारे गथ'फोरा दुस्थ'खा होननानै ओमफ्रायो बारा बुला आरोना ओरैनो रायनाल' थायो ओमफ्रायो एकदमबारे दाबा रागाया हायाबाथाय थां हरखायो एकदमबारे बुनो लुगैथार रागा जोंबाथाय थिग बुग्लिनो लुगैयो आरो ओमफ्रायो उनाव बुखांबाथाय अनखांखां मोनो मानो बुनाय माथो रागा जोंबाथाय ओमफ्राय आं माथो होआ नालाय सिरि थायो नालाय बासताबबाय थायो ओमफ्राय अबेबा थांगोन होननांगौ थिगसे ग्राव गाबखायगोन आरो बाग्रिनो आयौ था नोंहा थादो आंहा थांसै होनबा खामानि मावनो थांसै गुवाहाटियाव होनबाथाय गाबबाय आरो गाबनाया रौ ओरैबायदि गाबखायो दा खोनाबाथाय एकदमबारे दाय जाफैलायो फिसाया मा मावलायखो नै दंफां मेचिन हादो पुत्रनि फिसाजोआ सोरनि फिसाजो नों खोन्थालाय सोरनि फिसाजो दे खोन्थाद' मा खोन्थाया फिसाजो खोन्थायाबो ओमफ्राय खोन्थानांगौथ' भाग्यस्रिनि खोन्थालाय नोंसोरनि बिमा बिफानि नामा मा नाम मा नाम बिमा बिफानि नामा दे खोन्था बाबा ओमफ्राय बिफाना ओमफ्राय सोरनि फिसाजो नोंथ' आंनि फिसाजो नोङो सोब्बानानै पबित्रनिसो फिसाजो नोङो आंथ' फिसाजो नङा नोंगौ जानो पबित्रनिसो फिसाजो नोङो आंनि फिसाजो नङा नोङो पबित्रनिसो मालायखौ जि डिस्टार्ब खालामफैबाय थाखायो नै मालाय ओमफ्राय नै फिसाजोजो जानाया
मा मेथाइ होजानाय नङा नै आथिंनि सिना थाबाय हुगारना होआ बार काप्लियाव आथिंनि सिना थाबाय आंबाय सिना थाजाबाय आरो गरिथारियो फुङावबो थाब सिखारा जेबोबो मावा ओरैनो थाबाय ओमफ्राय दा दाबसे जायगायाव ओंखारबोलायबायनो जि खस्थ' आयै गारि गाखोनायाबो आंथ' जि बोरैबा मोनजोबखायो आरोना आं न'नि गारियाव जि बोरैबा मोनो ओमफ्राय मालायनि लांदां फादाव मोजां मोनो आरोना ओमफ्राय न'नि गारियाव मा जाखाङोथाय ओमफ्राय फिसाजोआबो गारि गाखोबाथाय उन्दुलांखायो आरोना ओमफ्राय नै दा लामायाव ससे अखा लोगो मोनबाय दा फिसा थाइफ्रिगासिनो आरोना ओमफ्राय बिदिनो अबेबा खन्द'आव लोगो मोनदों अबेबा खन्द'आव लोगो मोनाखै माने अखाया इखिनि खन्द'आव एसे गोसा जालायबाय आरोना बिदिनो ससेयाव लोगो मोनाखै ससेयाव मोनदों ससेयावथ' अबेबा लामायानो सिलायलायाखै आरोना गैया ओमफ्राय दा जि गाज्रि अबस्था नै मोब्रे उन्दुनासो थांखायो आरोना आङो मिसिबनानै थांबासो मोजां मोनो ओमफ्राय मिसिबालासिनो नायलांबाय थादोंबाथाय खर' सर' गिदिंना बोरैबा मोनो आरो ओमफ्राय आं दा जि उन्दुना थाहैखानांसिगोन न'आव मोनोबाथाय खर' गिदिंनायानो मा मोनबोखो टाउनाव बेरायनो थांनानै खन बाला मा बुस्थु मोनबोखो नै एकदमबारे खोन्थाथ'नाङा दे बख'नानै देखायदो आरो मा बुस्थु बियो थांबाय थानायावनो दिनै फन हरखानानै माबाबाय आरोना लांफैदो होननानै खोन्थाखाबाय ओमफ्राय जोंबो बेलेगावसो दंहैखायोमोन नालाय ओमफ्राय थांनानै लाना फैबाय दे बख'नोबो हाया वाव मा बुस्थु दे खालामदो माबायदि खालामनांगौ दे फुथुला गोनांलाय आंहा पिंक कालारनि सिङाव आंहा पिंक कालारनिखौसो मोजां नुयो ओमफ्राय इलाय मांगायनाय नङा मोनसेया नङा देलाय दे हमगोन दे एबार बुरजा फरायनांसिगोन आंखौ जायाखै Yo दै दोनग्रा yo खलम दोनग्रा yo मबाइल दोनग्रा yo मा दोनग्रा बिदिनो काट पेन्सिलफोर दोनथ'बायग्रा आरो माबायदि नांखो इयाव आखाइ हमग्रा ओमफ्राय माबायदि नांखो मोननानै बेनिफ्राय इया कालार दोनग्रा ओमफ्राय गैला ना मोनबाय दरिमन गोनां आं पिंक कालार सिख्ला गोनांखौसो मोजां नुयोमोन आंबो जाहैफिनसै हो मालाय हैबावनांगौ जाखो आं खनसे दै बथल दोननाय नायनो ओमफ्राय इयाव लिरबाय थादो आरो एबार दे देलाय माबायदि जागोन दे लिरदो जाबाय दा मोनबाय होनबा गथ'आ बोरैबा खर' गिदिंजोबनानै दा आङो नै थाइजौखौनो खाजि हानानै जाबाय आरो जि हाथारदियासो जि गोबाव फैनानै 2 घन्टासो उन्दुना थाफैबाय आरोना होमबाबो मोजां मोनथाराखै बोरैबा थिल्ल' बाल्ल' मोनलाबायथारदो आरोना ओमफ्राय नै दा मोना 5ता जाबाय आरोना होमबाबो आं माने जानायखौ गाराखै आरोना नै जाबाय आङो मोजां मोनथोंसै होननानै माने इमान खस्थ' आयै हाबाब गारि गाखोनायाबो अस्थिर एकदमबारे अबस्था खाराब जाखायो आरो ओमफ्राय दा बेखौनो जागासिनो आरोना मोजां मोनथोंसै साननानै ओमफ्राय मानसियाबो नै मोब्रे मा अबस्था जाखायो आरोना जि खस्थ' मोनो ओंखायनो आं माने गोजान लामा थांनो जि बाग्रा जाबाय आरोना बेनि थाखाय अमानोबो ओंखाम संगासिनो एकदमबारे फुङाव मोनजानायानो अमाया मोनजायाखै आरोना आदारानो जेबो गैया अफ्रि बायना होनोबो अफ्रिखौबो जाया उन्दैयावल' होदावनाय आङो ओमफ्राय दायो बिदिनो हाग्रा मैगं थागुना बिजौ जारि खुदुना बुथुवा लगायनानै खांद्राय रुमा संबाय दं आरोना हैथानोसै माबार संना खान्थाल संबाय आरोना थास'खौ होथ'वाखै आङो जागोन ना जाया बेबा होननानै दा संगासिनो लोगोसे नै बरिया दा नै मा खामानि मावगासिनो बोराया मोनसे खामानि मावनो लादों आरोना नैयाव पाइपजों माजों नोंथांमोनाथ' नुखादों नै अबेनिफ्राय अबेजों लानानै थांदों माने जोंहाना फुख्रिनि दैया बाराद्राय जाबाय आरोना दैयानो अभारद्राय जानानै ओमफ्राय दा
सारगारनोसो नागिरबाय आरोना, नङाबा माने इयो माबाया हा खोनाया बायहां बायहां जागुलायबाय आरोना, माने बारा हाग्रा साग्रा रज'नो मोनाखै नालाय, ओमफ्राय एसे गुगालांगासिनो आरोना नै इफोराव थालिर फस्ला, बेनिफ्राय गयनि थालिर दुनाखं इफोरखौसो गारलाबायनानै दोनदों आरोना। बै सिंदो माने एसे गुरुं दं आरोना, लामा दङ, ओमफ्राय इजोंनो दैया गलांगासिनो आरोना। एकदमबारे सिगां इयाव माने सिङाव फमफ्ला बायदि जाना दं आरोना, दंफां रोदासोमोन नालाय, ओमफ्राय दा नै बे खनाजों नाय आरोना, नै इदि खनाजों इदि गलांबाय थायो। ओमफ्राय मालाय नै बोराया हा खुरखायो होननानै इदि अन्थाइफोरखौ जाबनानै होफैबाय आरोना, ओमफ्राय दैखौ गोजों नुलायलायबाय, ओमफ्राय दा इदिनो गलांबाय थायो। ओमफ्राय दा नाफोराबो गलांगोन ना मागोन मिन्थिला आरोना, दा इखो होनानै दोनबाय आरामनो बोराया मालाय साफा खालामलायनानै। ओमफ्राय नै दा दैयाबो एसे रानबाय आरोना, राननाया दैया बुहुदानो रानबाय आरो। दैया गलांबाय थायोबाथाय मा जायो मिन्थिला आरोना, ओमफ्रायो दायो हराव हरसे गाहाम गलांबाय थासिगोन। ओमफ्राय दा इखिनियावनो दोनथ'नोसै, बाय बाय।